क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटि नलेज फेस्टिभेलाव सफैबाय लोगोफोर। नै आब' मेन'का, आदा गसाइ जों जयै फैदों। मोजां साजायथारदों। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि अनजालि मिस किचेनाव बरायहरबाय। बरायहरनायजों लोगोसे आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। जों सफैबाय, नै जिरायबाय। आं बांद्राय खेबबाय थायासै। बिराद मोजां साजायदों नै। होनबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। नै आदा गसाइया। नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ जोबजासे नायनांगोन आसा खालामनाय थाबाय लोगोफोर। दिनै खननायनि प्रग्राम दङ। दिनैहाय माने आब' मेन'का आरो आदा गसाइ बिसोर सानै खनगोन। आरो माखासेबो दङ आरो मोनथिजोबाखिसै आङो। होनबा नायलांबाय थादो लोगोफोर।